এইটো ৰাজনৈতিক সংঘাত তো ৰাজনৈতিক সংঘাতবিলাক কেতিয়াবা হয় কেতিয়াবা নহয় ইয়াত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কিন্তু প্ৰতিশ্ৰুতি দিছিল কিন্তু কাম নকৰিলে আপুনি অহাৰ লগে লগে এইটো কাম কৰিলে প্ৰমোদ বড়ো খুন মই খুন ইয়াত এইবিলাক কথা কিয় হয় সুধে প্ৰমোদ বড়োৰ লগত মোৰ লগত কিবা তুলনা কৰা যায় প্ৰমোদ বড়ো ক'ব পাৰে বহুত কথা কয় কিন্তু কাম নকৰে আমাৰতো হ'ল পইচা নাথাকিলেও বাকীতে কাম কৰে আমি জানে আমাৰ সাহস আছে পইচা নাথাকিলে কি হ'ব এতিয়াও পইচা দিব পৰা নাই কিন্তু বাকীত কাম কৰিছো আমি আমাৰ সাহস আছে বাকী না বাকী হলেও কামটো হলে হ'ল পইচাটো পিছত পাব হয় না নহয় বাকী এই দলং বনোৱাটো বাকীতে বনাইছে আমি জানে পইচা দিব পৰা নাই দিম আমি পইচা আহিলে দিব এতিয়া বাকী আমাৰ য'ত য'ত ইমাৰ্জেঞ্চি আছে হা দলং হওক স্কুল হওক কলেজ হওক যিকোনো কাম য'ত ইমাৰ্জেঞ্চি প্ৰয়োজন আছে তাতে পইচা নাথাকিলেও আমি বাকীতে কাম কৰিম ঠিকাদাৰে পিছত ফালে হ'ল পইচা পাব পাৱাটো বাছ खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोना बे द'नि बुंनाय रावखौ निस्सय खोनाबाय आरो बुजिबाय दा बाथ्राया जाहैबाय लोगोफोर प्रमोद बर' सार आरो हाग्रामा सार बिथां माने मोननै दोलो पार्टिया बेलेग बेलेग नङा होनबा खिन्थु खामानि मावनाय स्टाइला एसे आलादा आलादा नोंथांमोना बयबो मिथिखायो नङा होनबा दा प्रमोद बर' सारा माने स्मार्ट जानो हागौ बिथाङा एसे माने बुजिनाय बा फरायनायफोरा एसे बांद्राय जानो हागौ नङा होनबा दा फरायनाय आरो बुजिनाया बांद्रायबाबो ओमफ्राय दा हाग्रामा सारनि खामानि मावनाय दांनाया बिथाङा बारा फरायाखैबाबो नङा होनबा बिथांनि खामानि मावनाय दांनाया एसे आलादा नङा होनबा दा बिथांनि नोंथांमोना दहाय बुंनाय रावखौ खोनाखाबाय निस्सय ओमफ्राय हाग्रामा सारा अननायबो दं रागाबो दं ओमफ्राय लोगोसे मानसिफोरखौ किसुमान खामानिफोराव माने हेल्पबो होयो आं नुदों नङा होनबा ओमफ्राय दा आगोलनि जिहेतु जानाय जाथायफोरखौ बुरखांबाय थाबाथ' जानाय नङा होनबा दा जेरैबायदि माने दा गोदान गोदान माने सोलिगासिनो होनबा जुगफोरा दा बे हिसाबै सोलिलांबाय थांगोन नङा होनबा ओमफ्राय बिथाङा बुंदों फैसा गैयाबाबो धाराव खामानि मावो होनबा दा धाराव खामानि मावोबा थिग माने गावनिसो बाथ्रा धाराव फैसा गैयाबाबो उनाव होगोन माबा होगोन बेफोरबायदि बे गावजों गावनि स्टाइल नङा होनबा गावसोरनि सरकारजों माबोरै खामानि मावनो गावनि बाथ्रा नङा होनबा दा बिथाङा बुंदों इमारजेन्सिफोर जुदि खामानि दंब्ला स्कुलानो जा कलेजानो जा बा लामा दालां बानायनाय बेफोरखौ मावगोन होनना बुंदों बिथाङा बाखि दा थिगैनो दं बिथांनि साननायफोरा थिगैनो दं बाखि मावबाबो खामानिया जानांगोन होनबा ओरैबायदि दा नोंथांमोना माबायदि मोन्दों दा प्रमोद बर' सार ओमफ्राय हाग्रामा सार बिथांनि माने कम्पेयारखौ हाग्रामा सारा मा रोखोमनि बुंदों नोंथांमोना खोनाखाबाय निस्सय नङा होनबा दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो मा रोखोमनि